फाइनाली जों दा दिरां टाउन हाबबाय नै बिनिफ्राय दिरां टाउना स्टार्ट जागोन जोङो दिरां टाउनाव थाया जोङो दिराङाव शपिं खालामगोन आरो एसे जाग्रा मुवा बेसाद एसे लागोन बेनिफ्राय जों दिरां बारनानैसो जोङो सुक भेलि होननाय मोनसे जायगायाव थागोन आरो दिनै स' लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय थिंजाय माबा दङ गरम पानि दुगैग्रा दङ दिरां टाउन बेरायगासिनो दिरां टाउनाव मा मोनो नायनि दिरांनि नैबे लामाथिंजाय मनेस्ट्रि थाङो आरो नैबे लामाथिंजाय गरम पानि आरो मा भेलि होनदोंमोन दा बिथिं शान्ति भेलि लामा जों दा नैबेयाव जेकेट मोनगोन नामा नायनो गोदान मडेल जेकेटफोर दं नामा औ बिबाराबो मोजां थाबाय जेन्स आइटेम दङ लेडिस आइटेम्स दङ जेकेट नायदों मोनसे दखान हाबबावनो मोना माने मोनथाराखै हाबबाय थादों हाबनायालाय माने अल्ड मडेल गोजा जाहैदों आरो जेकेटआ गोदान मडेल जेकेटआनो गैया दिराङाव फेना मोजां ना नाइक स' जों गोदान मडेल जेकेट नागिरदोंमोन मोनदिया स' दिरां टाउननि सा फारसे हाबजेननाय टाउन स' दखानफ्रालाय जोबोद दंसोगारो खिन्थु कस्टलि जागोन आरो बेयाव माखासे मुवानि दामफोरा हाजारि जाहैबायलाय नालाय अखाया बिराद गिदिर गोलैदों स' जों दा बेदर लानो नागिरदों नैबेयाव मा मोननाय जायो जों नै फिश मटन चिकेन जल हियार दिरां बाजार बिल्डिंनि सिङाव जाय नायनि मा मोनगोन नानि बाजार फिश कितना पर किलो हाँ किलो ये 1000 किलो नाथुआ 1000 किलो और ये 800 अच्छा कब पता क्लास कब मरा ये रात को मारा होगा रात को मारा नहीं है दूसरा नहीं है हाँ दूसरा डेट तो बॉयलर लाना गिदिं सेरनै सेरसेयाव 300 होनानै होदो आरो इलिस ना चितल सर पीस कर देगा हाँ तो फाइनली चिकेन लाबाय दा टाउन फारसे ओंखारलांसै फुङाव सिखारनानै साहा लोंनांगोन ना बेखायनो कफिखौ लाखाबाय आरो जों फ्रेस नाङो आरो सिनिबो लाखानोसै फवासे दिरांनि टाउनाव साहा लोंनो नागिरदों खालि चा जोंनि न'आव
फाइनालि जों दा नै सुकभेलि लामायाव आगान होबाय सुकभेलिया अफ रड ससे आरो जितु नुदोंना नैबे रामा केम्प जोङो रामा केम्पनिफ्राय फैबाय जेथिं मोननाय जुखाम बागान आरो